आच्छा बिमा बे मबाइलखौ लायनायसाय Halo Bapak. Anjara maaf जोबगोन? मा बुंखो दा सिमां फिसाया? बुंदों लोगोनाव आलासि जाबोयोनो फिसाया। बेनाबाथाय खालि आलासि जानायल'। बिमा जेबो नङा सेंग्रा मानसि जोंना सिमां फिसाया सेंग्रा जाबायथ' थाबैनो गोदो लोगो मोनबाय थायोमोन होनबा इस जालायबाय नोंहा आरो नै बिमा दाउआ दंना गैखाया सिमां फिसाया फैबा अनलाजों बोथिसे स्राय जानांगौ दंखायो नोंनाबाथाय खालि जानायल' र' ओंख्रि गैसां Ayo, apa? संबाय फिसा संबाय फिसा जेबोला जाथों फिसा जेबोला जाथों बाबा थां सिङाव थांनानै दसे जिरायनो थां फिसा आइ माथो सिमाङा फैबायनो मिथियाखै आइ आं दा मोनाबिलियाव लोगो मोनना फैदों नामा थां दे आइ थाबल' फै गामिनि मानसिफोरा बारा मोजां नङा जागोन दे आइ सिमां माथो नोंसोरलाय फै जिराय फै फिसाजो मानो सफैया दासो सफैदों मालाय हा मानोथो फैयामोन फिसा सिमांखौसो लेंनो फैदों मालाय आंखौ लेंनो फैदों बेवहाय थांनो फैदों थाब फैदो बाबा जागोन दे खोनादों दे जाबाय बै मा जाखो मा मोसौ बोरायनि आथिंजों नानाय बायदि नाखो नोंलाय सुनै खमोदोंलै ओइ नोंनाबा जाथारालै बिदिनो सानफ्रामबो दै बालन्दा मानसि माथो जानो सुनै खम जानाय थांसै थ' थांसै जराथार माथो ओइ फागल माखौ नायदो जराथारब्रा दाख्लै बुजायनाया बावगारबाय हामालै बिदि बुंनो बे हौवा गोजानि न'आव थांनानै बुजायनाया प्लास्टार लगायनाया थुदो थांसै जों फाग्ला बालन्दा जाना थांसै नामा हिनजावफोरखौ नायनांगौब्रा थाबाय थाथों मावजि नों आंखौ बावबाय नामा आं नोंखौ बावो नामा
नोंलाय नों आंखौ माब्ला लांगोन जेब्ला सम फैगोन अब्ला लांगोन आरो थेवबो मावजि आंनि गोसोआव गिखांनाय फैयो समाय लानायफोरा फैमा जायोबा थैखागोन आङो हामालि मावजि बिदि बुङो आंथ' नोंखौ लाखागोन ना थुबाय थांसै जामायजो जामायजो बियाइसो माथो फै फै आं माथो खौरांमोन बियाइ बियानि नै नोंना जामायजोआ एसे मैगं हरदोङो जागोन दे होनबा जामायजो हा बियायालाय माब्लाथो फैनो गोनांमोन खामानि मावहैनायालाय मागोआवनो फैनो गोनांमोन बियानि हा न'खरफ्रालाय बोरैथो सोलिदों दंसाबो जेराखिनिया बियाइ जामायजो जोंहा सिमां फिसा आरो निजोम फिसानि जुलिनि खोथाखौसो आं सानदोंमोन बियानियासो मा बुङो बेनोथ'हाय बियाइ हाबा होनो थाखायबो 50,000 रां थांखाथारनांगौ नोंनालाय नंगौ जामायजो खोथाफ्रालाय बियायाल' फैग्रोथोंसै बियाया फैब्लानो फिसा फिसौनि हाबाखौ ग्रोम ग्रोम खालामनानै होनोसै रां रुफाखौ आंनो बाहायनोसै नामा बियानि दे बियाइ नोंनिसो गोसोसै दे होमबा जामायसो आं थांबाय थानोसै नामा समाबो जाबाय दे जागोन बियाइ साहा लोंनानै जागोन खोमा बियाइ नांलायला जामायसो जायै लोङोसो फैखाथारदां उनाव फैबाथाय मोजां जालाय लोंलाय खालामसिगोन थानो दे जागोन दे बियाइ दे होमबा जामायदो थालायदो दिनैलाय मा हारसिंलै नों मा नांगौ नांगौ मानो दाख्लि जरा जरा बेरायनाया दिनैनो मा हारसिं मा जरा गोमा जाबाय ना मा दाउथु जराया मा नोंसिना बेलेग मा गाज्रि जाबाय नामा बेलेग खामानि गैला नोंसिना खामानिया जोंना बेनो मिथिबाय मा बुंनो ओइ नों मासो दुगालै मा दं मा जाखो खाबाय मा सेंग्रा नों जोंनि आदायाव बुलायनो फैदों नामा आं बुलायनो फैयाखै नोंसोर मा बुलायनो गोसो दं नामा मा मोरां नामा फैबा ओइ र' सासे नोंनि थाखाय नैबे सासेयानो काफि
Ha? Siapa sih? Mana tuh? Mana kan? Ada kena sih, ada kena sih. Bos ini. Nih, si Mangsa. Nizam sajen nangni julini bathraखौसो सानदोंमोन आं. Maaf Pak, आं सिबाय बाथ्राखौ नोंजों रायज्लायनो सानदोंमोन नाथाय नोंजों बिना खोथाया गनायनाय जादों जिंगा जासै फिसा जोंनि न'खर गंनैनि अनलायनाया दंलायखायो जेब्ला नों जेबो जिंगा सिनांगौ दरखार गैया आं मैयानो निजोम बिमाजों बाथ्राखौ सावरायहैनानै थि खालामनाय थाबाय फिसा नों जेबो जिंगा जासै थां फिसा थां बिमाया अनलाजों दाउजों संना दोनखादों जाहैदो थां फिसा जागोन दे आफा Bima, Bima, nijem फिसा सफैबाय बिफा बाबाया फैबायानो माथो नै बेगा लांनो नै थांबा आथिं आखाइ सुनानै जिरायफैदोसो जागोन दे Bima, saya labodo saya लोंदो साया नै बिफा दाख्लै सिमां बिफाया निजोम फिसानि हाबानि खोथा रायलायदोंमोन Bima, आं गाबोन अखानायै थांनानै एसे मोजां सावरायहैगोन बारु थां बिमा ओइ खाबा सुइदो थां खाबा सुइदो बियाय बियाय फै जिराय माब्लाथो सफैनाय बियाय न'आवलाय बियाय मैया सफैदों मैया बिमा बियाय फैदों माथो नै बियानि जुमाय लाबोदों आं जुमाय बिमा थांनाय बियायनो एसे साहा फुदुंना लाबो बियाया जिरायदो होनबा माथो आलाय सिबिदोंमोन जै जाथों फिसा जिमां फिसा लाबो साया लाबो आलिमोना मानसिया सफैदो आरो दे जागोन दे फिसा बियाय दे लोंलायदो दे मेथाइफ्रा राननानै हर मेथाइफ्रा बियायनो दे बियाय जा जालायदो बियाय बिमा लांदो आच्छा बियाय हा माथो खौरांमोन बियाय बियाय आं निजोम फिसा आरो सिमां फिसानि हाबा होनायनि एसे रादाय खबरफोरखौसो लानो फैदोंमोन बियाय जुलिखौ आं देग्लाय बैसागावनो थि खालामनो सानदोंमोन बियाय नोंस्राबो फिसाजो सासेल' नायल' जायल' आंहाबो फिसाला सासेल' फिसाफ्रा रुजु मलायना रायजोखौ जालांथोंसै जागोन दे बियाय जागोन दे आं ओरै सानदोंमोन बियाय गाबोन समनिहालागै दौरि सासे लेंहरनानै हाबानि दिन थारिखखौसो मोजां समखौ
नागिरनानै खालामलायनानै होनो थाखाय लेंहरनो सानदोंमोन बियाय। जागोन दे नोंसिनिनो गोसोसै बियाय आंलाय माथो बुंबावनो। आदसा बियाय आं थांलायदिनोसै नामा? दे बिदिब्ला दे। नै माथो आंलाय फट'नो बावबाय दे। बिमा बिमा फट'खौ बावबाय आङो लाबोनाय आंनो। नै बिफा खदा दिनै बेखौ गानदिनै। रायलायनानैबो दासिमबो फट'खौनो गाननो रोङा। बिमा बोरायदोंसो हय दाबो गोसोआ सेंग्रा जाफिननो लुगैयोब्रा बिमा। लाजियाबो बोरायलायनानै। बिमा माथो नोंखौबो बैसो जाहोलां सिख्लासो जाहोलां मोनलायलांबायब्रा बिमा। फै बिमा फै खाथियाव जिराय फै दसे रायलाय। सम गैया नोंजों मा? बिमा मा फाथा मोनो नोंलाय आंजोंलाय? मा बे थांलायलायनाय Udah sosmed lagi mati. Hah? Mau apa terus? Nentang ziba ziba di bawah nak deh. Dia jaga mundur di bawah rang nang rang. Nama bla. Mau belum makan lu sih? Hei berai. Nasi kau bara-bara pada ada siapa polis ni kau beli kamu kena? पुलिस लेंहरनो पुलिस लेंहरनो Lu dari mana kau? Ma, ruang kan kasih dong. Oh, nungse. Benamun salah. Angku हमना लाबोनायनि जाहोना मामोन? बुं लंपट। मा बोराय नों जोंनि फैसाखौ जानानै खोब देरागोन बायदि मोनदों नामा हा? नोंखौ दिनै जों ओरैनो हगारा बोराय। बे फैसाया आंनि
आंनि थैजों खामायनाय बे नोंनि नङा जोंनि थाखाय खुरनो नागिरदों लागायनांगौ दिनै बेटाखौ दहाय होनांगौ नोङो स्कार्ट बोराय स्कार्ट apa sekarang apa sirku dong thằng phim bay nữa Sekarang, sekarang ayam, sekarang. Saya apa mati? Naman sih? Ada di. Oh. Sedang sih. Lumayan ada sih. Datang juga. Noh, juga. Jasab tuh. Ada. आं मोनसे खोथासो गोसोखांदों मा खोथा दाखालिबो जों सानै बेरायनो थांदोंना बेयाव सेंग्रा सिख्ला सानै लोगो मोनदोंना बे सेंग्रायाथ' आदै महरनि फिसालासो आदै महरनि फिसालासो नामा अ
बे साराबो जोबोद मोजांथारमोनलै गैयैनो फैसा होनाय गैजा रोङैखौ अननाय जोबोद मोजांमोन खिन्थु दै नाथाय दाखालि बबेनिबा सेंग्राफोर माबा हमना लांनानैनो बुहैदोंनो जैनो दा बेमार जाना दं होननाय खोनादों आङो नंगौ नामा अयनाय मोजां मानसिफोरखौ बाथाय बिदिनो मेगन गोसाफोरा जोबनो थाङालै जोबोद थारमारालै ओइ दुगा ओइ थ' बेरायनोसै सिखाव दे ओइ Ayah, ayah, papa. Masa kepsa? Ayah, papa, simang bifaखौ नायनांगौमोन ना? बावदोंसो फिसा बावदोंसो र' ओंखारनि जों बियानिमोन फैदों माथो जिराय माथो खौरांमोन बियानि बियानि जोङो बियाइखौसो नायनो फैदोंमोन लोमजानाय खोनानायखाय सिमां फिसा नोंथांखौ लाबोलाय लासै लासै बियाय बियाय मा जाखो बियाय फिसाबो सिगां फिसाबो मा आं सोलोंबाय फिसा बिदि दामि apa नोंसोरल' लोगोजों रायजो बियाय मा जाखो बियाय बियाय apa Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you. So मा थाब जादो
Biai, biai, मा जाखो बियाय?